गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ दिनैनि बे भिडिअ'आवहाय आरोबावनो आं नोंथांमोनजों नुजाफैबावबाय तो मेडिकेल हेल्थनि किछु टपिक्सफोरखौहाय नोंथांमोनजोंहाय सावरायनो होननानै आं फैबाय तो दाखालि लास्ट भिडिअ'आवहाय आं नोंथांमोनजों बुंदोंमोन जे गोबां बिषय रायज्लायनांगौ दं होननानैहाय तो नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो थाखाय फैबाय दिनै जे हिन्जावफोरनि देहायावहाय आरोना डेलिभारि जाखांनायनि उनावहायनि जे पिरियड जेखौहाय मेडिकेल टार्मावहाय पोस्टपार्टाम पिरियड होननानै बुङो तो बे पिरियडनावहाय हिन्जावफोरनि देहायावहाय जानाय गोबां समस्या बा गोबां प्रब्लेम ओमफ्रायहाय किछु चेन्जेस जे चेन्जेसफ्रा हिन्जावफोरनि देहायावहाय जायो बेखौनो नोंथांमोनजोंहाय एसे एनै शेयार खालामनो सानबाय तो पोस्टपार्टाम पिरियड होननानै बुङोब्ला डेलिभारि जाखांनायनि उनावहाय जे जोर गयो जोर बे जोर गखांनायनि समनिफ्राय लानानैहाय जे 6 सप्ताहसिम माने 1.5 मास समसिमनि जे सम बेखौहाय पोस्टपार्टाम पिरियड होननानैहाय बुङो तो बे 6 सप्ताहसिमनि समावहाय हिन्जावफोरनि देहायाव गोबां चेन्जेस फैयो जेमन डेलिभारि जाखांनायनि उनावहाय ब्लिडिं जायो हिन्जावफोरनि देहायावहाय तो गोबांनि गोसोआवहाय क्वेश्चन जानो हागौ जे बे ब्लिडिंआ बेसेबां समसिम थायो तो खायफाना बेयो थाबैनो जोबो किन्तु खायफाना बेयो गोबाव थायो तो बेसेबांसिम थानायाबो नर्माल बेखौहाय आं नोंथांमोनजों एसे बेखौनो सावरायनो सानो जे नर्माली 3 থেকে 4 सप्ताह माने मास मोनसेसिम थानायाबो बे नर्माल किन्तु जायफोरनो सिजार जायो सिजार जानायफोरने बेसिरभागानो माने बेयो 1.5 मास 45 डेजसिमबो बियो थायो आरोना तो बेफोर गासिबो नर्माल बेवहाय कालारबो चेन्जेस जायो जेमन बेखौहाय मेडिकेल टार्मावहाय लकिया होननानै बुङो जे ब्लिडिंआ जायो आरोना मेनस्ट्रुअल पिरियड बादि जेरैबायदि मासिक जाबाय थायो बे मासिक बादिनो बेबो ब्लिडिं जाबाय थायो किन्तु बे ब्लिडिंआ जसेनो दिन थाङो असेनो बे ब्लिडिंनि कालारा चेन्जेस जायो फार्स्टआवहाय बियो माने डार्क रेड कालार फैयो बेनि उनावहाय पिंकिश माने एसे ब्राउन टाइपनि बेनि उनावहाय बियो वाइट येलो कालारनि बेफोरबायदि कालार चेन्जेस जायो आरोना तो बिनि गेजेरावहायनो मोनसे जिनिस बेनो जाहैबाय बे लकिया जेखौ होननानै बुङो ब्लिडिं जानाय बे ब्लिडिंआवहायबो गोबां समावहाय मा होनो बिरादनो गाज्रि ना गेसाव मोनामनाय बादि बेफोरबायदि गेसाव जुदि मोनामनाय जुदि ब्लिडिं जायोब्ला बेयावहाय मा जाबावो आरो मा गिथावना बेयो नोंथांमोनजों आं गासैखौबो मोनसे शेयार खालामलांनो सानदों जे ब्लिडिं जानाय बे ब्लिडिंआ ओरैनोथ' बेयो 45 डेजसिम बेयो खिसेनो ब्लिडिं जानाया बेयो नर्माल किन्तु बेनि गेजेरावहायनो गिनांगौ बाथ्राया बेसो जे जुदि नोंथांनि बे पोस्टपार्टाम पिरियड जे 1.5 माससिमनि समावहाय जुदि गोगोम बिस जाखाङो आरो बुनाय लोमजानाय बेफोरबायदि आरोना मावग्लुबनानैहाय लोमजाखांनाय बेफोरबायदि जुदि प्रब्लेम जायो ओमफ्राय जे ब्लिडिं जायो बे ब्लिडिंआव जुदि गेसाव फिसि स्मेल जुदि फैयोब्ला तो बियो गिथावना मोनसे पिउपराल सेप्सिस बे पिउपराल सेप्सिसनि बियो सिम्पटम्स नुनो मोनो आरोना पिउपराल सेप्सिसा जाहैबाय बे पोस्टपार्टाम पिरियडनावहाय जानाय जे मा होनो इनफेक्शन बे इनफेक्शनाखौहाय पिउपराल सेप्सिस होननानै बुङो जेया हচ্ছে फिसाखौहाय इनफेक्शन स्टार्ट खालामो आरोना इनफेक्शन जाहैयो खायफाया सानो जे डेलिभारिफोर जायोब्ला सिजार जायफोरने जायो मेनलि सिजार जायोब्ला मानसिफ्रा सानो जे बे बिस जाखादों बिस जानाय बेफोरबायदि किन्तु बिस जानायनि मध्येबोनो गोबां डिफारेन्स दङ जेमन नर्माली सिजार जायोब्लाबो बियो आस्ते आस्तेनो टाइम जेसेनो सम थांनाय असेनो गारायफ्रा मोजाङैहाय बियो राननो हमनाय बिसफ्रा खमायलांनाय आरो बेफोरबायदि जायोना नर्माली किन्तु जे नोंनि देहायावहाय इनफेक्शन सिङावहाय इनफेक्शन जाबाय गोरबोआवहाय बे इनफेक्शन जायोब्ला किन्तु माने जेरावहाय बिसआ खमायलांनांगौ बे बिस खमायलांनायनि जायगायावहाय माने बियो अपोजिट जायो बिसआ बांसिन जालाङो आरो मेनलि लोमजायो आरोना लोमजायो बिरादनो मोदोम मावग्लुबनो लोमजानाय सिजार जानाय
जायगायावहाय गोजानो जानाय बुखांनाय दैयोब्ला बहुतनो सेंसिटिव बिस जानाय बेफोरबायदि जायो तो बेफोरबायदि जायोब्ला इमिडिएटनो गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर बा जाय डॉक्टरखौ दिन्थिदों बे डॉक्टरफोरजोंहाय कनसाल्ट खालामनाया मोजां आरो बे गासैबो प्रब्लेमफोरखौ मोजाङै खोन्थानांगौ गोबां समावहाय डॉक्टरफ्राबो केयारलेस खालामनो नागिरो किन्तु जों गाव गावनो एसे कनसियास जानाया मोजां आरोना आरोबावनो बे पोस्टपार्टाम पिरियडनावहाय डेलिभारि जाखांनायनि 1 থেকে 1.5 मासनि समावहाय आरोबावनो हर्मोनल चेन्जेस जायो जेरै प्रेगनेन्सि जानाय समावहाय गोबांनो हर्मोनल चेन्जेस जायो बे हर्मोन चेन्जेस जानायफ्रा आरोबावनो प्रि प्रेगनेन्सि स्टेजाव थांफिननायनि उनावहाय बियो प्रिपारेसन जायो बिनि जुनैनो गोबांनो हिन्जावफोरनि देहायावहाय ब्लुइश पोस्टपार्टाम ब्लुइश जानाय समावहाय किन्तु हिन्जावफोरनि देहायावहाय ओरैबायदि समावहाय बे मेनलि डिउ टु हर्मोनल चेन्जेसनि गुनैनो बेफोरबायदि सिम्पटम्सफोरा नुजायो हिन्जावफोरनि देहायावहाय जे हिन्जावफ्रा गोबां समावहाय डिप्रेसनावबो थाङो किन्तु बेबादि समावहाय न'खरनि मानसिफोरनि फेमिलि सापर्टना खुबै दरकार कारन माने बे जाय पेशेन्ट माने बिमा बे बिमाखौहाय बुजिनो थाखाय बिनि माने बिहेवियर बियो माब्रै अबस्था माबादि जागासिनो दङ बेखौहाय बुजिनायनि गुनैहाय बिनि न'खरनि मानसिफोरनिफ्राय बांसिन रावबो बेखौहाय मोजाङै बुजिनो हाया बिनि जुनैनो बे जे फिसा गथ' जाखांनायनि उनावहाय गोबाङा सानो माने गोबां जों नुनो मोनो आरोना नुनो मोनो बेफोरबायदि जे नेनाय समावथ' प्रेगनेन्सि समावहाय गोबांनो आदर जत्न लाभ एन्ड केयार खालामबोयो किन्तु जे गथ' मोनो गथ' डेलिभारि जानायनि उनावहाय बांसिननो अननाय माने केयार लाभ एन्ड केयारफ्रा न'खरनि मानसिने गथ'नि फारसेबानो थाङो आरोना समावहाय जुदि बिमानि फारसे जुदि लाभ एन्ड केयार खालामाब्ला बेयो मोनसे बिरादनो प्रब्लेम जायो मानो होननानै बुङोब्ला बिमानोबो जेसेबां इम्पर्टेन्ट सासे गथ'नोहाय माने लाभ एन्ड केयार होनांगौ एसेबांनो इम्पर्टेन्ट सासे बिमानोबो मोजाङैहाय बिखौ जोथोन लानाया दरकार कारन बे समावहाय बिमाया बिरादनो हर्मोनल चेन्जेस जायो बिमानि देहायाव बेथ' दंखायो आरो बेजों लोगोसे बिमानि देहायावहाय गोबां खस्थ' मोननाय जुदि सिजार जादोंब्ला सिजारनि बिस जुदि नर्माल डेलिभारि जादोंब्लाबोनो पिउपेरियाम जे प्राइभेट पार्टनाव हाथिनानै स्टिच होनाय बेफोरनि बिसफ्रा गोबांनो जायो तो बेफोरबायदिनि जुनैहाय इरिटेसन ओमफ्रायहाय गोबांनो जानो बानाय नायनो बानाय बेफोरबायदि माने चेन्जेस फैयो आरोना मेनलि बेयो हर्मोनल चेन्जेस जानायनि जुनैहाय जायो जे हर्मोना हिन्जावफोरनि देहायाव थायो इस्ट्रोजेन प्रोजेस्टेरन हर्मोन होननानै बुङो बे इस्ट्रोजेन प्रोजेस्टेरन हर्मोना डेलिभारि जाखांनायनि उनावहाय बेयो गासैबो बे लेभेलफ्रा खमायलांजोबो आरो प्रलेक्टिन हर्मोन जे आहार प्रडिउस खालामोना आहारखौ प्रडिउस खालामो बे प्रलेक्टिन हर्मोना इनक्रिज जालाङो नर्माली किन्तु गोबां समावहाय मा जायो बे हर्मोनल चेन्जेस जानायनि गुनै बिमाफ्रा मेन्टेलि डिप्रेसनावबो थाङो आरोना जेखौ बुङो पोस्टपार्टाम साइकोसिस होननानैहाय बुङो मेडिकेल टार्मावहाय तो बे पोस्टपार्टाम साइकोसिस बा पोस्टपार्टाम डिप्रेसना किन्तु बिरादनो गिथावथाव मोनसे बियो सम जे समखौहाय बिरादनो अबजार्भ खालामनांगौ बयनिबो देहायावहाय जानाय बेफोरबायदि नङा किन्तु 100नावहाय बियो 10% हिन्जावफोरनियावहाय नि देहायावहाय बेखौ नुनो मोनो डेलिभारि जाखांनायनि उनाव गोबां इरिटेसन माने गावनि फिसाखौ नायनो बानाय गावनि फिसानोनो थिक थाक मथ' आहार जाहोआ खायफाफ्रा ओमफ्रायहाय खायफाफ्रा ओरैबायदि हिन्जावफोरखौबो नुनो मोनो जोङो गोबां समावहाय जे जोनोम जाखांनायनि उनाव कয়েক घन्टानि उनावनो गावनि फिसाखौनो गावनि फिसा होननानैहाय एक्सेप्ट खालामनो नाबाया ओमफ्रायहाय आहारबो दौआ ओमफ्राय गावनि फिसाखौनो सिथानो नायो बेफोरबायदि साइकोसिस जेखौहाय बुङोना मेन्टेलि इलनेस प्रब्लेमफोरबो नुजायो तो बेफोरबायदि जुदि कन्डिशन जायोब्ला न'खरनि मानसिफ्रा अबजार्भ खालामनांगौ दं बेखौहाय अननायजोंहाय बिनोहायबो लाभ एन्ड केयारखौ होनांगौ बिनि उनावबो जुदि बिनि बिहेवियारावहाय जुदि चेन्जेस फैयाखैब्ला इमिडिएटनो बेखौहाय डक्टरजों कनसाल्टेसन खालामनानैहाय बेखौहाय किन्तु साइकेट्रिक मेडिसिन एन्टि साइकोटिक मेडिसिनफोरखौहाय बिनोहाय जाहोनो गोनां जायो नङाब्ला किन्तु बियो वर्स सिचुएसनखौहाय लाबोयो
आरोबावनो गोबांनि गोसोआवहाय बेफोरबायदि साननाय फैयो आरोना जे डेलिभारि जायोब्ला बिसिनावबा उन्दुनानै थानांगौ नामा आरामबान खालामनांगौ नामा माब्रै मा खालामनांगौ बेफोरबायदि गोबां कुवेश्चन फैयो थ' आं बेखौनो बुङो डेलिभारि जाखांनायनि उनावहाय चाहे बियो सिजारियान सेक्सनानो जा चाहे नर्माल डेलिभारियानो जा 24 आवार्स उनावहाय 24 आवार्सनिफ्रायनो एसे एसेब्लाबोनो थाबायजेननोहाय शुरु खालामनांगौ मेडिकेल टार्मावहाय आर्लि एम्बुलेटरि होननानै बुङो थ' आस्ते आस्तेब्लाबो थाबायजेननो स्टार्ट खालामनाया बेयो बिरादनो भाइटाल मानो होननानै बुङोब्ला जुदि थाबायथाराब्ला जुदि एसे जिखांनानैहाय बडिखौहाय जुदि सार्कुलेसन खालामाब्ला ब्लाड सार्कुलेसन जुदि जायाब्ला बेयो जोंनि देहाफ्राव जे रोदा भेन होननानै बुङो बे भेनावहाय बे थैफ्रा जमा जानो शुरु हमो जमा जुदि जायोब्ला थ्रम्बोसिस भेनावहाय इनफेक्शन थै जमा जानानै इनफेक्शन जानो शुरु हमो जेखौहाय बुङो थ्रम्बोसिस बेफोरबायदि प्रब्लेम नुजायो आरोना बिनि जुनैनो एज सुन एज पसिबल सिजारियान सेक्शन जायोब्लाबोनो आस्ते आस्ते माने बेयो सोरनिबा न'खरनि मानसिफोरनि सापर्टनावहाय दैनानैहाय मानानैहाय आस्ते आस्ते थाबायजेननो स्टार्ट खालामनांगौ रेस्टआ खुबই मास्ट दरकार बे समाव मा होनो टिल 45 दिनसिमा सासे हिन्जावा डेलिभारि जाखांनायनि उनावहाय बियो मोजाङै गावखौहाय जोथोन लानांगौ दं बे समावहाय न'खरनि मानसिफ्रा बेखौहाय जोथोन लानांगौ दं नट अनलि बेबिखौहाय फिसाखौबो जोथोन नङा बिमाखौबो जोथोन लानांगौ दं 45 दिनसिमा आरो जायफोरनो नर्माल डेलिभारि जायो बे नर्माल डेलिभारि जानाय पेशेन्टफोरखौहाय केयार खम खालामनांगौ बेबायदि नङा बिसोरखौबो बराबर केयार खालामनांगौ मानो होननानै बुङोब्ला सासे बिमानि देहायावहाय गासैबो प्रेगनेन्सि समाव 9 मासावहाय जा किछु बिनि देहायावहाय हर्मोनाल चेन्जेस जानाय बिनि देहायावहाय गोबांनो बेफोरबायदि बडी स्ट्राक्चार एनाटमिकली एन्ड फिजियोलॉजिकली गोबांहाय चेन्जेस फैयो बेफोर चेन्जेस जानायफ्रा गासैबो प्रेगनेन्सि पिरियडनावहाय जेरैमोन बेफोरबायदि गावनि स्टेजावहाय थांफिननायनि गुनैहाय बेयो रेडि जायो प्रिपेयार जायो बिनि जुनैनो बे समावहाय गोबांनो केयार दरकार ओमफ्रायहाय जायफोरनो नर्माल डेलिभारि जायो फार्स्ट बेबियावहाय प्राइवेट पार्टफोरखौ हाथिनाय जायो बे प्राइवेट पार्टखौहाय हाथिनानै आयावहाय गोबांनो बिस जायो बेफोरो खायफानोथ' ओरैबायदि जायो जे मा होनो फिसाखौनि जे गोदना जेखौ बुङो सार्भिक्स ना बे सार्भिक्सआवहायबो माने टियार जायो जिहोयो थ' बे सार्भिक्सफोरखौबो स्टिच होनाङो गोबां समाव थ' बेफोरबायदि पेनफुल जे बिनि देहायावहाय मोनसे जालांनाय बे समावहाय न'खरनि मानसिनि हेल्पआ खुबই दरकार ओमफ्रायहाय नायनांगौ जे प्राइवेट पार्टनावहाय स्टिच होदों सेलाय होदों बेयावहाय बिरादनो बुख्रांदों नामा ब्लिडिं अभार जादों नामा जेखौ बुङो PPH ना पोस्टपार्टाम हेमारेज होननानै बुङो बिरादनो एक्सेसिभ ब्लिडिं जादों नामा नर्माली मोनथाम मोनब्रै पेड्स चेन्ज खालामनाया बेयो नर्माल किन्तु बिनिस्लाय बांसिन जुदि नोंनिया बार दिनै ब्लिडिंआ बांसिननिफ्राय बांसिन एक्सेसिभ जुदि ब्लिडिं जायोब्ला बे किन्तु गिथावना बे समावहाय न'आव जिरायबाय थाया माथिनो इमिडिएटनो खाथिनि हेल्थ फेसिलिटिसफ्रावहाय थांनानैहाय गावनि प्रब्लेमफोरखौ डक्टरफोरजोंहाय साजेसन लाहैनाया मोजां मानो होननानै बुङोब्ला पोस्टपार्टाम हेमारेज जुदि जायोब्ला बेखौहाय किन्तु न'आव थानानै बेयो हामनाय नङा बे समावहाय किन्तु इमिडिएटनो डक्टरनि प्रयोजन जायो बे पोस्टपार्टाम हेमारेजफ्रा मानो जायो होननानै बुङोब्ला गोबां समावहाय गोरबोनि सिङावहाय इनफेक्शन जानायनि गुनैहाय बा सिङावहाय थै जमा जानानै थादोंमोन बेफोरखौहाय मोजाङैहाय बेयो गबोजोबाखै क्लिन जाबोआखै बे समावहाय जुदि बेफोरोहाय जुदि बेयो पकेट बादि जानानैहाय जुदि बेयावहाय इनफेक्शन शुरु जायोब्ला बेयोनो लास्टआवहाय सेकेन्डारि पोस्टपार्टाम हेमारेज जायो आरो बेजों लोगोसेनो गथ'खौहाय आहार जाहोनायाबो खुबই इम्पर्टेन्ट जुदि गथ'खौहाय मोजां थिक थाक मथ' आहार जाहोआलाबो गोबांनो समस्या जायो मा समस्या जायो बेखौ आङो नोंथांमोनजोंहाय आं नेक्स्ट भिडिअआवहाय आङो शेयार खालामगोन बेनो जाहैबाय बलिउडनि सासे बिरादनो मुंदांखा सिरियाल एक्ट्रेस बिथाङाबो दा बेफोरबायदि प्रब्लेमावहाय फेस जागासिनो दङ बिथाङा हाबा जायाखै किन्तु बे केन्सार बादि बेमारफोरजोंहाय मानो
मानो जुजिनांदों बेफोरनि बिषयैहाय आं नोंथांमोनजोंहाय नेक्स्ट भिडिअ सावरायगोन थ' आशा खालामदों नोंथांमोननिसिम आङो आंनि बे भिडिअनि दुवारैहाय नोंथांमोननो एसेब्लाबो आङो हेल्पफुल टपिकखौ आं खोन्थानो हाबाय होननानैहाय आं मिजिंथियो नोंथांमोन बादि आङो बड'आखौ आङो क्लियार रायज्लायनो हायाब्लाबो आं चेष्टा खालामो जतटा हायो आङो माने मोजाङैहाय रायज्लायनो मानो होननानै बुङोब्ला जों बेयावहाय गुबुन स्टेटआव थानाय सब समय जों बांसिनानो जों गुबुन भाषायावहाय रायज्लायो खालि न'फ्रावबानो जोङो बड'नि रायज्लायनायखाय जोंने मोजां जों क्लियारैहाय जों बड'फ्राखौ रायज्लायनो रोंलायलाङा थ' बिनि जुनैनो जुदि माबाफोर बबेबा बिषयफ्राव गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा हो आरो जायफ्रा आंनि बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै दाबोनो नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बे गाहायाव होनाय बे बेल आइकनखौ थुनानैहाय लानो हागोन जाहाथे आंनि बेफोरबादिनो इनफरमेटिभ भिडिअफोरखौहाय मोननोब्ला नोंथांमोना जेन' नटिफिकेसन मोनहैयो नङाब्ला भिडिअफोरखौ होब्लाबो नोंथांमोननिसिम गासैबो नटिफिकेसना सहैनाय नङा थ' बिनि जुनैनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बयनिसिम गोजोन्थों